हेल' गासैबो रेडि जाजोब्बायना बेसेबा मुस्किलावसो सिखारा आखायाव नांखादों मोनथिबाय आरो सिखारजों लोगोसे जाखिनि बुंदों बेबो दङ लोगोआवनो जेबो जाहाथे प्रब्लेम जाया मोनथिबाय जागोन बेफोरो सहैनायनि उनाव जागोन थांगौ जोंफोर ट्रेना फैबानो थांसिगौ फन दा खालायबाय थासै दोन माबा मोनसे प्रब्लेम जाबा इमारजेन्सि जाबा आं गावनो फन खालायगोन नों फन खालायथ'नाङा बोरैबा जुदि मोनथिनांगौ साननायफोरा गासैबो फेलें जाजोबगोन दोन Finally, आंनि सिमां फुरिनि जायगाया सफैबाय दासो हां गोलावलानो माने दासो हां फैनाय बायदि मोनबाय आङो नङाब्ला हांखौ नांथानासो थानाय बायदि मोनबाय दंमोन आङो बै जायगायाव दासो गुवाहाटि मोननायखाय प्रब्लेम फ्रि मोनबाय दा बे जायगायाव रावबो जेबो खालायनोबो हाला रावबो नुलाबो आं जास्ट फ्रिदम आं आंनि गोसो बायसा बिरलाबायनो हासिगोन बिरथिंनो हासिगोन सना दांसोरां नों फ्रि मोनबायना मोनाखै आं बिराद फ्रि मोनबाय दासो जों सानैबो माने गोसोबायदि खालायनो हासिगोन दाना बेयाव गोसोबायदि थानो हागोन गोसोबायदि बेरायनो हागोन जा गोसो जानो हागोन जा गोसो थानो हागोन जेराव थानो हागोन जा खालायनो बेखौनो खालायनो हासिगोन माने आं माने बिरनो हासिगोन जोंफोर गावनि गोसोबायदि खालायनो हागोन फ्रि आं जेरै गोसो बेखौनो खालायनो हासिगोन नोंजों माने सना नों जा बुंदों बेखौनो आंबो फोरमायदों बुंनो नाजादों माने फ्रि जाबाय आरो जों जेरै गोसो सानैबो बेबायदिनो थानो हासिगोन नङा होनबा बेनिखायनोथ' बेयाव फैदों जोंफोर रंजा खुसि दा गावबा गावनि लाइफखौ स्पेन्ड खालायनो हासिगोन बेयाव जोंफोरनि संसारखौ love you baby love you too बिरगोन ना नोङो मोजाङैनो बिरनो हागोन र' नोंखौ ओरैबायदि जायगायाव बिरहोहरगोन जेराव रावबो सहैया फै सना जोंफोर दिनै बेयावनो थागोन दानसोरां सना रनै मा जाखो सना बेथ' जेनेबा हटेलसो नङा होनबा माबा प्रब्लेमथ' जाया जेबो माने मा प्रब्लेम जानोखाय आं माने थार बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि हटेलफोरखौ गिनाय मोनसै माने बेबायदि नुसै ना निउसफोराव मबाइलफोराव बिदि हटेलाव थाना हमजानाय मानाय बेफोर बदनामखौ माने लानो गोसो गैया माने नङाबो जानो हानाय दिनै बे हटेला बेयावबो आं गिनाय मोनो मोजां हटेल नंगौना नङा बियो आरे सना नों माने एसेबां सानखौ माने एसेबां टेनसन लादों आं थानायाव आं मोनथिगौना मा मोजां मा गाज्रि अबे सेफटि जायो नों हमजाब्लाथ' आंबो हमजागोन ना सना माने आंनि मोखाङाबोथ' फैगोन आंबोथ' नुजागोन आं बेफोरबायदि मानो खालायनो सना नङा माने आं नोंखौ खालायदो होनाखै माने हटेला मोजां नंगौना नङा माने गिनाय मोनदों सना नों बुजिनो हाखादों आं मा बुंनो नाजादों माने निउसफोराव होयोना टेनसन लानाङा सना टेनसन लानाङा बेबायदि जेबो जाया आंबोथ' सासे सेंग्राना आंहाबोथ' केरियारनि खोथा दङ बदनामनि खोथा दङ बेफोरबायदि गाज्रि हटेलाव आं नोंखौ मानो लानो आरो आं गावनो मानो थानो सना नों टेनसन लानाङा बे मोजां हटेलसो बेफोरबायदि जेबो दावराव दावसि जाया बेयाव हटेलखौ बुकिं खालामनायनि सिगांनो आं बेफोरखौ मोजाङै नायबिजिरखादों आरामसे बिन्दास थानो हागोन फै जेबो टेनसन लानाङा आंहा नोंनि फारसे 100% फोथायनाय दङ सना बेनोथ' सना आरो बेफोर फुटपाथिया खम दामि रुम नङा ना बेफोरो हरसेयाव 300-400 मोनग्रा बेफोर जाबाय 10,000 20,000 दामनि रुम मोनसे रुमावनो टेनसन लानाङा बिन्दास था बेयाव जेबो प्रब्लेम गैया सना आरो सना जोंफोर सानसेल'सो थागोन ना सानसेल' साननै बिनि उनावथ' जोंफोर जेनेबा हाबा जानायनि उनावथ' जोंफोर आरो हटेलाव थायाबाबो जानो हागौ माने रुमफोराव थानो हागोन मोजां रुमाव जालाय बे खालि हाबा जानो र' नोङो हाबा नोंखौ आङो मोजाङैनो हाबा लागोन सिखिरि जों दिनै बा गाबोन साननै आरो जेन थेन मेगन मिसिमनो थारो बिनि उनाव जोंफोर आरामसे रुम नागिरनानै रुमाव थागोन आरो सना माबा बे जोंफोरनि हाबाया अबे मन्दिराव जानो कामाख्या बशिष्ट अबे मन्दिराव आरे सना बेफोरनि थाखायनोथ' फैदों जागोन ना लासैनो बेफोरो जागोन दा टेनसन लानो जागोन आरे अख्राङाबो माथो गैया माथो मानसियालाय रुमावलाय बेरे फुंजा अबाव थांखो बेलाय गथ'आलाय माथो न' सिङाव बिसिनायाव गैया आं उन्दुनासो दं सानदोंमोन गथ'आ गैयाहाय बिसिनायाव आं उन्दुनासो दं सानदोंमोन
ओइ बिहामजो अख्राङालाय राजायालाय अबाव थांखो सिखारनाय बायदिसो मोनदोंमोन आङो गावनि न' सिङावबो गैया माथो बै बिबथि लोंनानै अर सायनो थांलायबाय खोमा अनसुला लानाव थांनो बायदि मोनदों आं बेखौ बिसिनावसो थांना अर सायहैबाय थायो बियो बिसिनावनो थांदों खोमा दे आंलाय माथो फिथाखौबो सावखांबाय गथ'आ फिथा जानो बुंबाय थानायखाय आङो फिथाखौ एसे सावबाय दालाय माथो अबाव थांखो होनना नागिरबायमोन आङो फैगोन दे बियो हनै सिखिरियाबो दाबो सिखाराखै र' ओइ सिखिरि सिखानोनो रोंलाहाय गथ'फोरा आंनो गुदुं फिथाफोरखौ जाजोबना दोनसैहाय बाराबा ओइ गथ'फोर सिखारा नोंसोरो हनै फिथाफोरा गुसु जाजोबसिगोन सिखिरि सिखारला ना मायो नोङो लैथोआ बुंदोंमोन माथो अबावबा माबा एप्लाइ खालायनो थांनो लैथोआबो थांनो होनना बुंदोंमोन सिखारला नामा हनै 8थायानो जासिगोन एसेबां गोबावजों सिखारो सोरबा मानसिया सिखारदो जेबो खामानिथ' आं मावनो होखाया अननानैनो थेवबो थाबथ' सिखारनो हायो थाब माने 8थाया आरो थाब जानानै थायाना 6टा 5टाखौसो थाब होननानै बुङो बे फुंनि 8टा बाजाया आरो थाब जाबावो सोरबा ओइ सिखिरि नाय गुथाल नों मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो आं बे फंसे खोथाखौ बुंगोन नों गाज्रि खालायनाया हाबिलाजों गाज्रि खालायमारदों बिजों बेबायदि खालायनो नाङामोन दा बेफोरबायदि खालायदों आरो अख्राङाबोथ' दा देरबाय बेथ' मोनथिग्रा जाबायना मा मोजां मा गाज्रि बेनिखायनो थांबाय खोमा न' गारनानै गावनि नङाब्लाबो बिसोर गावनि बायदियानो ना बिब' फंबाय दा मैया जोंहा हिन्जावा बुंदों फुलरिया फैसा बिफैदोंमोननो बियो न'आव थांनो होननानै आंनिबा न'आवनो थांबाय जानो हागौ 50 थाखा बिदोंमोननो फुलरिनाव बेनिफ्राय आरो बियो आरो खुस्रा गैया होनना 100खौनो हरबायनो अख्राङा बुंदोंनो 20 थाखा 30 थाखाबाबो जागोन होननानै बिनो आरो फैसा गैयै गथ' मानसि न'आव थांनो नागिरदों 100खौनो हरनोसै होननानै फुलरिया हरबायनो दा बियो न'आवनो थांदों अबाव थांनो न'आवनो थांदों होनना बुंखादोंनो माथो बिराद गोरोन्थि मावफ्लांबायलै आङो रावनिबो असे जानो हाला आङो रावखौबो असे बायदि अननोबो हाला मानसियानो मा जालांखो आं रावनिबो गोसोआव अननाय सोरजिहोनो हाला आङो नाय जाबाय आरो गोरोन्थियाथ' जायोआनो मानसियानो गोरोन्थि खालायो सुद्रायनोबो नांगोन दा नोङो लायनो थां आंनिबा हाबिलायाबो ओजों दंमारोना ओजोंनो नोंनि गोसोआबो बुङोना ओजोंनो अख्रांमोननि न'आवनो दङ होनना आंनिबा नों मा बुङो ओजोंनो मोनगोन ना हाबिलाखौ लोगो जोंफोरो दङ बायदि मोनदों आङो ओजोंनो अख्रां लोङानावनो थां दिनैनो थां नङाबा गोबाव दा खालायसै अख्राङाबोथ' दिनैनो फुङावनो ओंखारलांबाय बे हिसाबाव आं ओजोंनो दं बायदि मोनदों हाबिलाखौबो थांगोन नाथाय मा मोखां लाना थांनो आं बेखौसो सानबाय दं उफायथ' गैया नों थाङा सोर थांनो नों थांब्ला एसे गुबुन जागोन ना खोथाया दा नोंनि जायगायाव जुदि नोंसा आइ बाबा सोरबा थाङो एसे माबोरैबा जागोन ना जुदि हाबिलाया दङ सानगोन ना बियो गाबोन फैना मानो फैयाखै बिसोरखौ मानो एंगार हरदों नोंखौ मोजां मोनो ना बियो मोजां मोनोब्ला रायजादोंबो रायजानायनि निमाहाबो होगोन नांज्लाय खमज्लायथ' जाखायो जेरैखि जाया निमाहाखौ बिनानै मानसिखौ लाना फैदो आरो आंखौ निमाहा होगोन ना हाबिलाया आं एसेबां गाज्रि मानसि आंखौ अबाव निमाहा होनो हाबिलाया आं निमाहानि जग्यआनो नङा खोमा मानसिया बेसे गिदिर गोरोन्थि मावो निमाहा मोनफिनो बेलाय मा आरो जेबो नङा बेबो नारखो नोंबो थौ आंजों आं मानसिया साहसानो गैला हाबिलाखौ लोगो मोनब्ला आं माबायदि मोखां देखायगोन माबायदि रायज्लायनो आं बेखौसो सानबाय दङ आं दे जागोन दे थांगोन दे आरो नों थांबोला एसे मोजां जागोन ना बुजायनो आंथ' निमाहा बिखागोन गाबै आं बुंनो गोनांखौ बुंखागोन नाथाय नोंबो थाब्ला एसे मोजां जागोन ना दे जागोन दे होनब्ला थौदोआनो गोबाव दा खालायसै औ फै सिखिरि सिखारा नोङो एप्लाइ खालामनो थांगोन होननाया मानसियानो गैया माथो सिखिरि बबाव थांखो मानसिया बेगखौ बबाव दोनखो आंनि डकुमेन्ट्सनि बेगा सिखिरि बबाव थांखो नों आंनि फाइलखौ बबाव दोनदों गाबोन बुंनानै दिनै एप्लाइ खालामनो थांगोन जमा होननानै बबावबा दोनखो बेगखौ मानसियानो माबोरैबासो बबाव गोमाना थालायखो ने टयलेटआव थांदों गाग्रबहैनि र' आयै सिखिरिया बबाव थांदों आयै सिखिरिया बबाव लेट्रिनावबो गैया माथो बाथरुमावबो गैया जेरावबो गैया बारियावबो नायदों लामाथिंबो गैया जेरावबो गैया अबाव थांदों सिखिरिया अबाव थांदों रुमाव गैया बियो गैया माथो रुमाव गैया गामियाव सोरजोंबा थांबाय खोमा सोरावनो थांनो बेलाय गामियावलाय अनजालि मोननाव थांदों खोमा सोङा मानो फन खालायनानै बेलाय माथो बेबायदि थाङानो फुजा आंहा ओरैनो
फैनायानो गोबाव जाखादों आं दिनै एप्लाइ खालामनो थांगोन होनना सानदोंमोन मानि माबा इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैदोंना आङो एप्लाइ खालामनो नागिरदोंमोन दिनै लास्ट डेटआ बारा सम गैलाथ' सानथामना सानब्रैल'सो दं आं दिनै खालामनो सानदोंमोन अबा थांखो मानसिया गावहाबो बुंदोंमोन आं एप्लाइ खालामनो थांगोन र' दिनै होननानै माबा गावहाबो खालामगोननो मानिबा फैदोंनो गाव खालामनो हानाय दा बेखौ नेबोला आंहा गोबावानो जागोन बेसे खामानि दङ आंहा हे आइ बिलाय मा सिखिरियालाय बिनि खोथा थांगोन ना थाङा बियो एप्लाइखौनो खालायफेरा माथो बियो ओरैनोसो बुंदों ना मासो बुंदों नों बिनि खोथाखौनो खोनासंबाय नों बेखौ नेनाङा दोन नोंहा खालायनो गोनां दङ नों हारसिं थां बिलाय मा बिना गोसोआनो दानो सोलायगोन बेलाय साख्रि मावनाय मानसि नङा दि बियो गोसो गैया बेफोराव बिहा आरो हागोन बियो पास खालायनो फराया मायानो दे आइ नों एप्लाइ खालायनोबालाय नों थां खालायदां बेखौलाय मानो नेबाय थानांगौ बिबो थांबा थांसिगोन उनाव नों थांग्रो नोंहा खामानि दंबा औ बिदिनो खालायगोन आं बेखौ नेबाय थाब्ला आंनि खामानिफोरानो जानाय नङा र' आंनि डकुमेन्टसखौ बाव दोनदों बियो बे बागुसावबो गैया आंनि बेगा दा अबाव दङ होनबा बेगा आं सिखिरिखौ बुंदोंमोन बे बागुसावनो दोन होननानै डकुमेन्टसखिनिखौ दा अबाव दोनदों बे मानसियाबो गैया र' बेखौ फनखौनो खालायनो आङो ने सोरनावबासो दोनफ्लांदों आइमोननि बागुसाव माने आबैमोननाव र' आं नायनो थांनो र' बिसिनावबो दोनफ्लांनो हानाय बे फाग्लिया एसेबो डिसिप्लिन गैखायाना मानसिया दोनफ्लांनोबो हानाय हनै अख्राङाबो बाबुआ एखे बुस्थुफोरखौनो आलाय सिलाय खालायना दोनजोबो हनै थिबोला बिना अबाव बहि अबाव बिजाब अबाव पेन आलाय सिलाय फरायखांनानै बिजाबफोरानो मोजाङै दोना जेरै फरायदों बेबायदिनो दोनफिनो आबै औ मा आबै नों आंनि बेग गोसोमखौ नुदों बेग गोसोम मा बेग गोसोमहाय आबै माबायदिमोन आंनि बेग गोसोमा नोंसिसिम गिदिरा एसे गिदिर जि बेगा आं थांबादि लायोना आबै आं गोसोआव गैलाय लांलाहाय नङा जायखिजाया नों नुदोंमोन नामा बेग गोसोम नुदोंमोन नामा नोंनाव दं नामा बेग गोसोम बेयाव अबावबा गैयाहाय आबै नुवाखै आङो सिखिरिया अबावबा दोनखोमाबायदां आंनि बेगखौ आंनि बेग गोसोमखौ गाव मानसियाबो गैया बेगाबो गैया आंहा गोबाव जाबाय आइमोननावबो नायदों आदानावबो नायदों जेरावबो नायजोबदों आं न'फोराव नायजोब्बाय बागसफोराव गैयानो बेगानो अबावबा दोनफ्लाखै बियो थाङा गावासो अबावबा लानानै थांदों खोमा नोंनि बेगखौ मानसियाबो गैया माथो अबावबा बेरायनोसो थांबाय खोमा गावा बेग गैयैखाय नोंनिखौ लानानै थांबाय खोमा फाग्लिया बे बेगखौ लांब्लाबोथ' आंनि डकुमेन्टसखौ गालांनांगौ ना बेगखौ लांबा लांबाय दिनै डकुमेन्टसखौ मोनाखै माथो आंनि मा डकुमेन्टस आबै कागजफोरालाय आंनि फरायनायनि कागजफोर आधार कार्ड पान कार्ड आंनि कलेज फरायनाय स्कुल फरायनाय बे बेगावनो दोनोमोन आङो फाइलाव बे आथां फाग्लिया बियो अबावबा थांदों खोमा दे बियो लाना थांदों नोंनि बेगखौ नङाब्लालाय मोनगौमोन अबावबा दोनदों खोमा कागजफोराव अबावबा सोना दोनदों दे बियो कागजफोराव दोनखोमा मोजाङै नायथां आबै मोनाखै आबै मोनिखायनोथ' आं बुंदों मोनाखै जेरावबो गैया जायगायानो गैला नायनो होमब्लालाय अबाव दोनखो बेलाय आथां गथ'आलाय मानसियाबो गैया बिनिफ्राय फन खालाम बेसेबा फन खालामबाय आं फनानो नाङा बिना नट रिचेबल फन नाङाखै नों दाखौ फन खालामलाय नों दाबो गैया माथो न'आव मा मानसिफोरानो गैला दिनैनियावलाय सिखिरिबो गैया नों दाबो फुंनिफ्रायनो नुवाखै अख्राङाबो गैया अबावबासो थांबाय खोमा बिसोरो दैमाफोरावसो थांदों नामा जिफोर सुनो आदाखौनो फन खालायनो र' आङो मा खालायनो दा फैगोन दे आबै एसेबां मानो सानदों नोङो बे अबावबा थांदों बियो नङा नोंसोर मोनसे खोथा नोजोर होदोंना आयै आबै सिखिरियाथ' गैया दानसोराङाबो गैया न'आव नोंसोर नुदों नामा फुंनिफ्रायनो दानसोरांखौ गैया दानसोराङा गावनि रुमावनो गैया आरो आं बिनि बेगफोरखौ नायदों गस्लाफोरखौ नायदों गैयानो बिना जेबो गैया बिनि रुमाव मा दानसोराङाबो गैया न'आव आयै आंथ' माबा माबिसो सानफ्लांबाय आं साननाय बायदि नङाथ' आयै बिसोर सानैबो खारखोमायाखैथ' हे इसोर मा बुंदों नों आबै खारखोमाबाय होमब्ला आबै आं बेबायदिनो मोनदों होमब्ला दानसोरांनि फनाबो नाङा सिखिरिनि फनाबो नाङा आरो गामियावबो जाय लोगो दङ आं गासैखौबो फन खालायखाजोब्बाय आरो सोंबायबो आरो नागिरहैबायबो गामियावबो सिखिरिया गामियावबो रावनियावबो गैया दानसोराङाबो रावनियावबो गैया आं बयनावबो सोंजोबदों सोरबा नुदों नामा होनना रावबो नुवाखैनो बिसोर सानैखौ बिसोर फुंनिफ्रायनो गैया हे भगबान खाफाल जाना होबाय हे भगबान मा खालायखौ सिखिरिया बियो खारखोमाबाय नामा बियो दानसोरांजों औ आयै आंनिबा बिसोर सानैबो खारखोमाबाय नाथाय आयै बिसोरथ' खारखोमाबाय आंनि डकुमेन्टआ अबाव थांखो आंनि फाइलआ अबाव थांखो
सिखिरिया खारखोमा मारबाय नामा बियो दानसोरांजों इसोर खारखोमा मारबाय बियो गथ'आ फाग्लि गथ'आ बेनिखायनो गैया बियो फुंनिफ्रायनो गैया एसेबां नागिरबाय दानसोराङाबो गैया फुंनिफ्रायनो खारखोमा मारबाय बिसोरनि गोसोथोलायनायखौ बिसोरनो दानसोरांखौ हरा दानसोरांनो सिखिरिखौ हरा होनना बुंदोंमोन ना खारखोमाबाय बिसोरो हे भगबान मानो बिदि खालायनांगौ सिखिरि नोङो हरा होननानैथ' माब्लाबाबो बुङाखैमोन डाइरेक्ट दानसोरांनो मानो बेबायदि खालायखो नोङो सिखिरियाय अबा दङयो दा मानो बेबायदि खालायखौ बियो एसेबां फरायखानाय मिथिखानाय गथ'आ बे फरायबाय थादों बे फरायनि गारै मा हाबा जादों खारखोमा लांखो बियो फाग्लि गथ'आ र' खिजानि थाङाखैयानो बिहामजो बांद्राय खायसे खालायनाङा नोंसोरो गामियाव बदनाम जाजोबगोन सिखिरिया खारखोमालांबाय दानसोरांजों होननानै खिजानि अबावबा थांदोंसो बिसोरो थाङाखैबो जानो हानाय ना खारखोमायाखैबो जानो हानाय अबावबा बेरायनो थांदोंबो जानो हानाय माने खोमे मोनदों बियो एसेबां अनो जोंफोर बिफायाबो एसे अनो बिदाया अनो जोंफोर अनो फरायदों माबादों होननानै बे सेंग्राजों मानो खारखोमालांखौ आङो गिबियावनो बुंखादोंमोन बिफाखौ रादायखौ बे जानला सेंग्रा गथ' मानसिफोरखौ न'आव लाखिनाङा न'खराव न' फिसाजो सानै दङ होननानै नाथाय नोंसोर आंनि खोथाखौथ' खोनासङासैयानो बुंदोंमोनानो आङो सेंग्रा गथ' न'आव लाखिनाङा सिख्ला गथ' दङ न'आव होननानै दा मोजां मोननानै लाना थांबायना अबावबा दाबा अबावबा लाना थांदों लांदोंबाबो आरो मानसिया नुनायाव मोजां ना मा जानो खामानिबो रोंगौ होनना बुंदों नाथाय माथो आखलखौबो गाज्रि होननानै माबि बुंदोंमोन आखल गाज्रिथ' र' बे दानसोरांना आं मिथिगौना आंबो नुदों आरो हाबिला बाजियाबो नुदोंमोन बेखौ गुबुन सिख्लाफोरजों बेरायनाय मानाय आखल मोजां नङाथ' र' बियो बे गथ'खौ दा अबाव लांखौ आंनि बाथ्राखौ रावबो खोनासङामोन दाबो अबाव दोनहैदों अबावबा दङ बिसोरो न'आबोथ' बे गेरेन्थियानो गैयामोननो अबावबा दङ बिमा बिफाबो गैजा रोङामोननो अबेनि गथ' अबेनि मानसि जेबो मोनथिया उसियानो बिफाया बेखौ लाखिबाय न'आव बिनि लोगो होनना बुंनायखाय लोगो होनना बुंब्लानो लाखियो आं लाखिनाङा होनना बुंखादोंमोन नोंबो गोलैदोंमोन दे आबै दानसोरांखौ मोजां होननानै बेसेबा बुंबाय थायोमोन बुङोमोन बुंनायालाय मोजां देखायोमोन नालाय दा बिनि आखला बेसेबां गाज्रि मा मोनथिगौ थेवबो आं लाखिनो होआखैमोन ना नोंसोर सिख्ला सानै थानायखायनो आं लाखिनो होखायाखैमोन मोजां मानसिबाबो लाखिनो होआखैमोन आं दा अबावबा दङयो बेखौसो आङो टेनसन मोनदों साननानै मानसियाबो मोजांबो नङाबा दा फाग्लि गथ'आ बेखौनो मोजां मोननानै खारखोमालांबाय मोजांबाथ' मोजाङानो जुदि गाज्रिसो अबावबा लांगोयो अबावबा मा खालायो मोजाङैबा दोनगोन ना दोना गथ'खौ फना नांनायमोनब्लाबो अबाव दङ मोनथिगौमोन एटलिस्ट बिसोरो जेराव थांदों बे फाग्लिया मोजां मोनबाय बे एसेबां बुंबाय गाज्रि होननानै बिनि आखलखौ गाज्रि होनना बुंनायनि उनावबो बिजोंनो खारफालांबाय बियो खर'आव जेबो गैया बियो आरो बिजों खारफालांबाय आंनि डकुमेन्टसखौ अबाव दोनखौ बियो बेखौसो नांगौ आंनो बे साननो रोङिया गाज्रि सेंग्राजों खारखोमालांनानै गाब्रबायानो दा आंनि फाइल डकुमेन्टसाबो अबाव दङ बेखौबो नागिरना मोनला आङो खेबसेथ' बुंनो हागौना बियो बिनि थाखाय आंनि लाइफआसो बरबाद जाबाय दा आं मा खालायबावगोन आंनि फाइल डकुमेन्टसखौ नागिरना मोनाब्ला आंनि फरायनायनि जेबो मुल्यआनो थानाय नंला गाबाथ' खारखोमाबायानो आंनि कागजखौबो खोमाबाय अबाव मोनफिननो दा आं मा खालायनो आंनि लाइफआनो बरबाद जाजोब्बाय आबैलैथो नोंनि कागजफोरखौलाय लाङाखै दे बियो अबावबा दोनदों खोमा दे बियो फाग्लिया अबावबा दोनफ्लांदों बियो एरसोनानै दोनदोंमोन खोमा अबावबा दोनफ्लांदों बियो नागिरबानो मोनगोन दे आबै मा खालामबावनो खाफालानो गाज्रि आंनाबो बे गियान गैयि गथ'आ बेबायदि खारखोमालांगोन होननानै सोर सानदोंमोन आं सिमाङावबो सानाखै बियो बेबायदि खालायगोन होननानै बिदियानो दाख्लैल'सो न'खरा मा जाना दं मिन्थिखागौ बिनि सायाव आरो बिबो खारखोमालांबाय एसेबां साननो रोङि गथ' बियो आंनो थैलांबाबो जासिगौ खोमा आङो सहायनोसो हाला मोनलाय लांबाय आङो